जादोंब्रा दासो सिखारनो रोंदों आरो नङाबालाय फुंनि 3टानिफ्रायनो मानसिफ्रा मोब्रुमसो गोजां बेंगना हरसे होनबाबो लस गैलाथ' आरो उन्दुनायानो गैया फुङाव रावबो नाया नामा इउटुबखौ दलं बानायगासिनो नै मावबाथाय देन्जार ट्रेफिक जाम दहाय खालि फैदोंमोन दाना पुरा जाम जाबाय नै रावबो गैथारा नामा ओरै ब्रिज बानायगासिनो सिलिंखौनो हगारो ना माइ नोंखौ सोर माया फिल्म हगारनो मा फिल्म हगारनो हानोब्रा बानायनो समखौनो मोना माथो एबार मथे बे गोब्राबलाबायना बाब्राबलाबायनो जानोसै आंबो जाबा दा जा पार्टि बाबु फैदो र' साब्रै फैदों हेल' कमेन्ट खालाम कमेन्ट दे बेरे फुंजानि फैलायबाय नै कमेन्ट खालाम कमेन्ट ओंखायनो जिरायना दं जोंनि माथ्ला मेगन जोगोन बुथेनो कमेन्ट खालाम कमेन्ट शेयार खालाम ओमफ्राय हर ससेनिफ्राय खामानि मावनानै मेगनफ्रा नायजाला सानसेयानो गैया दे लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालामदों सासेया नांलायबाय नंखायनो एकदमबारे रिल्स बानायनाय भिडिअ बानायनाय बेगा खालाम दे कमेन्ट खालाम शेयार खालाम दे लाइक हो उथिं थानाङा दे हेलौ जायगाफोरखौ नायबा नै बिराद गैया फुंनि नाजारा दा खैथा जादों 8टायाव बेबायदि नोजारानो ओरैनो नायनाल' थाखो शेयार खालामना फै